खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। फोरोंगिरि ट्रेन्सफार पर्टेलखौ जागायफिनबाय। तामिलनाडुआव आसामनि सानै लाइमोना सोमोनांथावै जिउ गोमादों। एडिआरइ उथ्रिसारनायफोरनि थाखाय जुन दानाव गुबुन मोनसे आनजाद खुंगोन। साब्रै सिखावजों लोगोसे गंजेसे बाइक बोखांदों पुलिसा। कंग्रेसआ गोहोआव फैयोब्ला लाख लाख आइजोफोरा दानफायाव 2500 रां मोनगोन। हाथियारजों लोगोसे गोबां बेफ्रुग्रा मुवा बोखांदों मणिपुराव। श्रीभूमियाव हमजानाय सानै बांलादेशी नोगोरारिखौ फिन बांलादेशआव दैथायहरफिनबाय। एमएलएनि फिसौजोखौ लांखारग्रा दायनिगिरिफोरखौ पुलिसा खाबाय। मुसलपुराव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ आदर्श अंगनाबादि मिरु बेखेवदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव फोरोंगिरिफोरनि मुलाम्फानि थाखाय फोरोंगिरि ट्रेन्सफार पर्टेलखौ जागायफिनबाय। समबारखालि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ काहिलिपारायाव थानाय समग्र शिक्षा आसामनि मावख'नि हलाव फोरोंगिरिफोरनि सोलाय-सोल' एबा ट्रेन्सफारनि थाखाय आर'जलाइ बिखान्थिखौ अफिसियेलि बेखेवफिनदों। सोलोंथाइ मन्थ्रिया मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोरोंगिरि ट्रेन्सफार पर्टेलखौ बेखेवदों। पर्टेलखौ बेखेवफिननाय समाव मन्थ्रि बिथाङा फोरमायदों दि 18 मार्चनिफ्राय फोरोंगिरिफोरा इन्टार डिस्ट्रिक्ट एबा जिल्ला गेजेरारि सोलायनायफोरनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन। फोरोंगिरि सोलायनायफोरनि थाखाय आर'ज खालामनायनि जोबथा अक्ट'आ जादों 30 एप्रिल। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बेखौबो बुंदों दि सोलोंथाइ बिफाना गोलोम बोथोरनि बन्द'नि समावनो फोरोंगिरिफोरनि सोलाय-सोल' खालामनायनि मावखान्थिखौ फोजोबगोन। जायफोरा 10 बोसोर आबुं खालामदों बिसोरखौ गिबियाव गोनांथि होनाय जागोन। रोखोमसेयैनो 2 बोसोर जायोब्लानो देहायारि बेंगुरा एबा दिव्यांगफोरा बे खाबुफोरखौ मोनगोन होननानै डक्टर रनज पेगुआ खौरांगिरिनि मेलाव बुंदों। गुबुन रायजोआव आसामनि सानै लाइमोननि जिउ गोमादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला तामिलनाडुआव आसामनि सानै लाइमोना सोमोनांथावै जिउ गोमादों। जिउ गोमानाय सानै असमिया लाइमोनखौ सन्जय दास आरो बिजु दास होननानै सिनायथिदों। बिसोर सानैबो लाइमोना नलबारि जिल्लानि बेन्दोंआव थानाय मुखालमुआ घराथाल गामिनि थागिरि होननानै मिथिदों। रिपर्ट बायदिब्ला मुखालमुआ घराथाल गामिनिनो सा 6 लाइमोनफोरा तामिलनाडुनि कयम्बाटराव थानाय कारफागाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव खामानि मावहैयोमोन। बिसोरनि साब्रैया भारा न'आव थायोमोन। नाथाय समबारखालि फुङाव भारा न'आव बिसोरनि सानै लाइमोननि गोथै सह'खौ सोमोनांथावै बोखांनो हायो। मा जाहोननि थाखाय बै सानै लाइमोना जिउ गोमाखो बेनि बागै दासिमबो आबुङै मिथिनो हानाय जायाखै। बबेखानि सोमोनांथावै जिउ गोमानाय सानै लाइमोननि गोथै सह'खौ न'आव लाबोनो लाहार-फाहार खालामनाय जादों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो मुखालमुआनि गामियाव दुखुनि साया साग्लोबदों आरो दुखुथिया नखरफोरा थाबैनो अनसुंथाइ होनो थाखाय आसाम सरकारखौ खावलायदों। बेजों लोगोसेनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनांगौ होननानै दाबि खालामदों जायगानि सुबुंफ्रा। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट सुंद'यै एडिआरइ आनजादाव उथ्रिसारनाय बिनायसाफोरनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेदेर बाथ्रा फोसावदों। एडिआरइ आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोरनि थाखाय फैगौ जुन दानाव गुबुन मोनसे आनजाद खुंनाय जागोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुकआव लाइभ फैनानै बे बाथ्राखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया बुंथिनाय बायदिब्ला एडिआरइनि 4थि थाखोनि आनजादाव उथ्रिसारनाय बिनायसाफोरनि थाखाय मोनसे अरेल आनजाद खुंगोन। जुन दानाव खुंनाय जागोन बे आनजादखौ। बेबादिनो एडिआरइनि 3थि थाखोनि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोरनि थाखायबो जुन दानाव स्केल टेस्ट लानाय जागोन। बबेखानि जोंनि थांखिया 10 अक्ट'बराव एडिआरइनि थिसनथाइ होनाय आरो एपइन्टमेन्ट गथायनाय आरो नभेम्बर-डिसेम्बर जानुवारिसिम गोदान थिसनथाइनि फोसावथाइ होगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आसाम पुलिसनि खालि जानानै थानाय मासिफोराव थिसनथाइ होनायनि थाखायबो बोसोरनि जोबनायसिमाव फोसावथाइ होगोन। रावबो साख्रि मोनैनि थाखाय गोसो सिमफायनाङा होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुक लाइभआव बुंदों। गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गुवाहाटी पुलिसआ विजयनगर ओनसोलनि मोननै जायगानिफ्राय मोनानि समाव साब्रै सिखावजों लोगोसे गासै गं 10 खावनाय बाइकखौ बोखांनो हादों।
मिथिनो हानाय बायदिब्ला गासै गंजि बाइकखौ सयगाव बरखुसिनिफ्राय आरो गंसे बाइकखौ बिजयनगर जारबारिनिफ्राय पुलिसा जब्द खालामदों। बे जाथायाव पुलिसा खानाय दायनिगिरिफोरखौ फारियै इमान आली, सैत्यजित कलिता, गकुल हलै आरो जुबिन बरा होननानै सिनायथिनाय जादों। रायजोनि राजखान्थियाव गेदेर खौरां। रायजोनि लाख लाख आइजोफोरा दानफायाव 2500 रां मोननो हागोन। दानफ्रोमबो 9 अक्ट'खालि आइजोफोरा बेंक एकाउन्टआव मोननो हागोन 2500 रां। नाथाय माब्लानिफ्राय आरो माबोरै मोनगोन बे रांखौ? मख'नो गोनांदि आइजोफोरा दानफायाव 2500 रां मोननो थाखाय 2022 मायथाइयाव आसामाव कंग्रेस सोरखार फैनांगोन। आसामाव कंग्रेसआ सोरखाराव फैयोब्लासो 100 साननि गेजेरावनो रायजोनि गासैबो आइजोफोरा दानफ्रोमबो 9 अक्ट'खालि बेंक एकाउन्टआव 2500 रां मोनगोन। न' लक्ष्मी बिथांखिनि सिङाव बे रांखौ होनाय जागोन होननानै रादाय होदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया। 2022 मायथाइयाव आसामाव कंग्रेसआ सोरखार दागोन। आसामनि रायजो राजाफोरा बिजेपिखौ बिदाय होगोन। कंग्रेसआ सोरखाराव फैयोब्ला रायजोनि लाख लाख आइजोफोरनि खाफाल गेवगोन। लाख लाख आइजोफोरा दानफ्रोमबो 2500 रां मोनगोन होननानै गेदेर बाथ्रा फोसावदों भुपेन बराया। बबेखानि कंग्रेसआ बिजेपि सोरखार बादि नंखाय रादाय आरो थगायनायनि राजखान्थि माब्लाबाबो खालामा। कंग्रेसआ जा रादाय होयो बेखौनो मावनानै दिन्थियो होननानैबो भुपेन बराया बुंदों। बिजेपि खुंथायनि समाव रायजोआव खामानि गैजायै बेखारनि बिबाङा 36 लाखसिम बांदों। बिजेपि सोरखारनि समाव बेखारनि जेंनाया सुस्रांजायाखै। बिजेपिनि समाव रायजोआव मुवा बेसादनि बेसेना बांसिनदों। बिजेपि सोरखारा थगायनाय आरो लफायनायनि राजखान्थिखौल' सिनाय मोनो। बिजेपि सोरखारा बाथ्रा होना बाथ्रा लाखिया होननानैबो भुपेन बराया अजद होदों। रायजो आरो मिरु रैखाथि हान्जाया जयै लोगो नांनानै गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों सानजा इम्फल जिल्लानि नागारियान हिल्सनिफ्राय गोबां हाथियार आरो बेफ्रुग्रा मुवाखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला खौरां मोननायनि उनाव समबार फुंनि 7 रिंगानिफ्राय थांनाय 24 घन्टानि गेजेराव एन्ड्र पुलिस थानानि सिङाव थानाय डनबक्स ट्रेनिं सेन्टारनि साखाथियाव अपारेशन खालामनायनि गेजेरजों बैफोर हाथियारफोरखौ जब्द खालामनो हादों। बबेखानि बे अपारेशनाव हाथियारफोरखौ बोखांनो हादोंमोनब्लाबो दुथांफोरा रैखाथि हान्जाजों हमजानायनिफ्राय खुनुरुखुमै बारग'नो हादोंमोन। बे अपारेशन खालामनायाव गंथाम राइफल, गंसे 12 बर' बेरेल राइफल्स, गंनै 9mm पिस्टलजों लोगोसे गंनै मेगजिन, डेटोनेटरजों लोगोसे थरब्रै हेन्ड ग्रेनेड, लोगोसे 7.62mm, 5.56mm आरो 9mm पिस्टल आरो कार्बाइननि गर 20 राउन्ड गोथां गुलि, इनचार्ज मेगजिन, SLR मेगजिन, बुलेट प्रुफ जेकेट, बुलेट प्रुफ हेलमेट लोगोसे गोबां मुवा बेसादफोरखौ रैखाथि हान्जाया जब्द खालामदों। बैफोर बोखांनो हानाय गासैबो हाथियारफोरखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो जायगानिनो पुलिस थानायाव गथायनानै हरनाय जायो। आयेननि बेरेखायै भारत बांलादेश सिमाखौ बारसिना भारतआव हाबफैनायखौ बिथा खालामना गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों समबार मोनायाव सानै बांलादेशी सुबुंखौ आसाम पुलिसआ खादों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरखौ इरफान खान आरो नुरुल आबसार होननानै सिनायथि होनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सानैखौबो हमनो मोननायनि माखासे समनि उनावनो रैखाथि हान्जाया फिन बांलादेशआव दैथायहरफिनदोंमोन होननानै पुलिसआ फोरमायथिदों। बे जाथायखौ नोजोर होना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों आयेननि बेरेखायै सिमा बारग्राफोरनि सायाव आयेननि गेजेरजों गोख्रों राहा लानाय जादों होननानैबो बुंथिदों। मरिगाव जिल्लायाव बिजेपिनि एमएलए रमाकान्त देउरिनि फिसौजोखौ लांखारग्रा गुबै दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसआ समबार मोनानि समाव खानो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मोनसे दुथां हान्जाया माखासे लाइमोन आइजोफोरखौ जर-जुलुमै बावैसो साननि सिगाङाव लांखारदोंमोन होननानैबो फोरमायथिदों। बे लांखारनायनि खौरांखौ मोननायनि उनाव नखरनि सोद्रोमाफ्रा दुथांफोरनि बेरेखायै एफआइआर होनायनि उनाव मरिगाव पुलिस थानायाव भारतीय न्याय संहिता BNS दफा 140 साब क्लज 3 111 क्लज 2 नि केस नम्बर 78/25 नि गेजेरजों साजा जाबसिननानै होनाय जायो।
बे जाथायाव पुलिसा साथाम दायनिगिरि भबजित मेहदी, बिजुदलाल रहमान आरो अविनाश धाकुरिया रहमानखौ खानायजों लोगोसेनो सासे 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ खानाय जादोंमोनब्लाबो जुवेनाइल कर्टनि गेजेरजों हिन्जावसाखौ नागारफिननाय जादों। बेनि अनगायैबो लांखारनायनि मास्टार माइन्ड अनमानुर रहमानखौ खानानै गासैबो दायनिगिरिफोरखौ पुलिस कास्टडियाव लानानै थाङो आरो बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायो। गथ'साफोरनि सोरबिथिं फारसे गियान दानाय आरो गथ'साफोरनि जागायजेननाय सोलोंथाइ जौगाहोनाय, गथ'फोरनि थाखाय उन्दै समनि जोथोन लानाय आरो सोलोंथाइ पुष्टिगोनां आदार सावस्रि फारसे नोजोर लाखिनायाव बायदि थांखिफोरजों सरकारा जायगा जायगा मडेल अंगनाबादि मिरु गायसंनाय आरो लुफुंनाय खामानिया आथिखालाव सोलिगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि खाथि 1 नं काटलिगावआव गोदानै लुफुंजानाय मडेल अंगनाबादि मिरुनि बेखेवनाय हाबाफारिया दिनै खुंफुंनाय जायो। बे गोदानै लुफुंनाय मडेल अंगनाबादि मिरुखौ हाबाफारि बायदियै बेखेवनानै होयो 62 नं सापागुरि बियाबनि MLA थामहिनबा आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बे सानाव बाक्सा जिल्लानि सापागुरि बिधानसभा बियाबाव गोदानै लुफुंजानाय मोनगु अंगनाबादि मिरुफोरखौ बेखेवनाय जागोन होननानै बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायो आरो सापागुरि बिधानसभा बियाबाव गोदानै गं 40 खान अंगनाबादि मिरु लुफुंनो हानाय मावथांखिखौ फिन जागायफिननाय जादों आरो गासै गं 82 अंगनाबादि मिरुफोरखौ मोननो हादों होननानै फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।